गिबिसिनथारावनो जोंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टखौनो हाजासे हामबाय होदों। बियो जोंखौ बेबायदि मोजां सम होनानै दैदेनबावनायनि थाखाय आरो जोंनो बेबायदि खाबुफोरखौ होबावनायनि थाखाय, बियो जोंखौ बुहुमाव खामिनो थाखाय आरो जोंखौ बुहुमाव माखासे जोंनि खामानि मावनो गोनांफोरखौ मावनो थाखाय जोंखौ खाबु आरो समफोरखौ होबावनायनि थाखाय बे फोरबो जिसु ख्रिस्टखौनो आंनिफ्राय हाजासे हामबाय होदों। जोंनि बिगोमा इसोर, जोंखौ दागिरि इसोरखौनो हामबाय होदों। नैथियाव जायफोर बिथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन, नोंथांमोनखौबो हामबाय होनाय थाबाय आरो खावलायदों भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांनो थाखाय। फै जों बे समाव इसोरनि बोसोन फारसे थांनि। बेनिखायनो आङो माखासे बाइबेल सिरिफोर फरायनानै लागोन। आङो बे समाव बाइबेल सिरिखौ फरायनो हास्थायदों जाहैबाय 1 करन्थिया 9:24निफ्राय 25 सारिसिमखौ। गोथार बाइबेल बिजाबनि 1 करन्थिया 9:24निफ्राय 25 सारिसिमखौ। बेवहाय ओरैहाय बुंदों, नोंसोर मिथिया नामा गासैबो खारग्राफ्रा खारनायाव बादायलायो, नाथाय सासेल' बान्था मोनो। ओरैबायदि खार नोंसोर बान्थाखौ मोननाय बायदि। गेलेग्राफ्रा गासैयावबो गाव गावखौनो सै होयो। बिसोर मोनसे आद्रि जाग्रा माला मोननो बेखौ खालामो, नाथाय जों आद्रि जायै बान्थानि थाखाय खालामो। बे बाइबेल सिरिया जोंनो बेखौनो फोरमायदों दि मोदोमनि नङालासिनो जिउनि बाथ्रा आरो सोरगो रायजोआव थांनायनि बाथ्राखौ बे बाइबेल सिरिया जोंनो फोरमायदों। बे बाइबेल सिरिया जोंनो बेखौनो फोरमायदों दि सोरगो रायजोखौ खारनाय बादायलायनाय गेलेनायजों रुजुनाय जादों। जोङो मिथिगौ दि खारनाय बादायलायनायाव बयबो बादायलायो आरो बयबो गेलेयो, नाथाय जोबनायाव बान्थाया सोरबा सासेनि थाखायल' जायो, जायहा बयनिख्रुइ गोख्रैसिन खारदों। खारै खारनानै बयखौबो फेजेननानै बा बयनिख्रुइबो सिगांसिन जायहा खारनानै सौहैदों, बेनि थाखायल'सो बान्थाया जायो। जों बेखौ बयबो मिथिखागौ। थिग बेबायदिनो जिउमायारि खारनाय, सोरगो रायजोआव थांनाय एबा सोरगो रायजोखौ मोनहैनाय, खारै खारनानै जोबोर गोख्रै आवगायनानै सोरगो रायजोआव सौहैनायनि बाथ्राखौबो बे खारनाय बादायलायनायाव, जेरै सासे खारनाय बादायग्राया देरहानायखौ मोननो थाखाय बियो बयनिख्रुइबो सिगांसिन आरो गोख्रैसिन खारनांगौ जायो बै बान्थाखौ मोननो थाखाय। थिग बेबायदिनो जिउनि बेलायावबो, जिउमायारि बिथिङावबो एबा जिउमायारिनि बेलायावबो मा जानो थिनदों? जोंखौहाय मा जानो थिनदों? बयनिख्रुइबो गोख्रैसिन खारनानैहाय जोङो बै सोरगो रायजोआव मोनहैनानै जोंनि सोरगोआव मोननो गोनां बान्थाफोरखौ मोनहैनो थाखाय खारनो जोंखौ थिनदों। नाथाय 25 सिरियाव ओरैबायदि बुंदों, गेलेग्राफ्रा गासैयावबो गाव गावखौनो सै होयो। बिसोर मोनसे आद्रि जाग्रा माला मोननो बेखौ खालामो, नाथाय जों आद्रि जायै बान्थानि थाखाय खालामो। बे बाइबेल सिरिया जोंखौ बेखौनो फोरोंदों दि गेलेग्राफ्रा गाव गावखौ सै होयो होननानै बुंदों, खस्थ' खालामो होननानै बुंदों। बिसोर मोनसे आद्रि जाग्रा माला मोनो बेखौ खालामो होननानै बुंदों। बेयो ओरैबायदि बुंनाय जादों, जों संसाराव जेसेबांखि जोङो बारख्रुबनानै जोङो बान्था मोना मानो, बियो आद्रि जाग्रा मालासो होननानै बुंदों। बे बान्थाफोरा आद्रि जायो। संसारनि बान्थाफ्रा सेवनानै थायो। जेसेबांखि गेदेर जोङो बान्थाखौ बे संसाराव मोना मानो, बियो जेबो नङा होननानै बुंदों, नाथाय आद्रि जाग्रासो होननानै बुंदों। नाथाय बेयाव मा होनफिनदों? बेखौ खालामो, नाथाय जों आद्रि जायै बान्थानि थाखाय खालामो होननानै बुंदों। नाथाय जायहा बेबायदिनो जिउनि थाखाय खारो, जायहा जिउनि थाखाय खारदों, बियो आद्रि जाया होननानै बुंदों। इटारनेल, अरायनि बै सोरगो रायजोआ, बे संसारनि जेसेबांखिनि बान्थाल' नङा, रां रुफाफोर मोननो थाखायबो खारो। बेबायदि जायाथों मानो, बियो मा होननानै बुंदों? आद्रि जाग्रासो होननानै बुंदों। नाथाय जिउनिया मा जायोनो? मा होननानै बुंदों? नाथाय जों आद्रि जायै बान्थानि थाखाय खालामो होननानै बुंदों। दिनै बे भिडिअ'आव बाथ्राया जेसेबांखि आङो बुङो एसेबांनो लावलांनो हागौ। बेनिखायनो आं गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखिसै आंनि आंगो लोगोफोर। दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों दि एबा बुंगोन दि नोंथाङा दिनै बबे मोनसेनि थाखाय खारगासिनो दङ? संसारनि थाखाय खारगासिनो दङ? मोदोमनि थाखाय खारगासिनो दङ? ना
नोङो बै जिउनि थाखाय सोरगो रायजोआव थांनायनि थाखाय नोङो खारगासिनो दङ। आं खनसे बुंबावनि, नोङो बेबायदिनो मोदोमनि संसाराव बेबायदिनो आद्रि जानाय आद्रि जाग्रा माला एबा बान्थाफोर मोननो थाखाय नोङो खारगासिनो दङ, ना नोङो जिउनि अरायनि सोरगो रायजोनि बान्थाखौ नोङो मोननो थाखाय खारगासिनो दङ? दिनै नंगौयै बुंनांगौ बाथ्राया बेनोदि दिनै जोङो जिउनि थाखाय जोङो खारथारनो नांगौ। जिउनि थाखाय जों जिउनि बान्थाखौ मोननो थाखाय, सोरगो रायजोनि बान्थाखौ मोननो थाखाय जोङो खारनो नांगौ आरो जोङो जोबोद गोख्रैयै खारनो नांगौ। जोङो मिथिबाय जेरै खारनाय बादायलायनायाव बयबो गेलेयो नाथाय सासेल' मोनो बान्थाखौ होनदों। थिग बेबायदिनो जोंनि जिउनि बे खारनाय बादायलायनायावबो गोबाङानो बादायगोन, नाथाय गोबाङानो बे बान्थाखौ मोनाबो जानो हागौ। नाथाय जायहा गोख्रैसिन खारनानै सहैबाय आरो जायहा गोख्रैसिन खारनानै सहैगोन बिसो बै बान्थाखौ मोनगोन। मानोना बे जिउनि बान्थाखौ मोननो थाखाय होसोनायावबो गोबां बेबायदि जानो हागौ। सोरबायाबा बेबायदिनो बबेबा मोनसे सैताननि फाव फान्दायनायफोरजों गोग्लैनानै बियो सौथुनानै थालांगोन। सोरबायाबा बेबायदिनो संसारनि बेबायदिनो माबा मोनसे जेंना जेंसिजों होबथाजागोन। सोरबायाबा बेबायदिनो सोरनिबा बेबायदिनो लब दिन्थिनायफोरजों बै जिउनि बान्थाखौ मोनहैयाबो जानो हागौ। बेनिखायनो जों साफ्रोमबो जों खारनि बे जोंनि सोरगोनि रायजोनि बान्थाखौ होसोनायाव जायानो खारगोन आरो जायानो होसोगोन बियो मोनहैथारगोन। जोङो फर एग्जाम्पल जोङो बे बुहुमावबो मा जायो? जोङो गोसो होनानै जोङो संसारनि थाखाय जोङो बे संसारनि खारनाय बादायलायनाय गेलेनायाव जोङो गोसो होथाबनानै जोङो गावखौ जुजिथाबनानै खस्थ' खालामनानै खारोब्ला जों मा जायो? जों देरहानो हायो। जोङो गुबुननिख्रुइ गोख्रैसिन थारैनो जों खारमारोब्ला जोङो बान्थाखौ मोनमारो जोङो बे संसारावबो। थिग बेबायदिनो जिउनि बेलायावबो होननानै बुंदों। जोङो बयनिख्रुइबो गोख्रैसिन जोङो सिगां जानि। जोङो दिनै मानो जोङो नेबाय थादों? माने सोरबाया फोथायोब्लासो आंबो फोथायगोन, बै फोथायोब्लासो आंबो फोथायगोन, बैयो बेबायदि मोजां मावोब्लासो आंबो मावगोन, बेबायदि नोंथाङा मानो सानदों? बेबायदि सानालासिनो जों सिगांग्रो जानि लोगोफोर, जों सिगांग्रो जानि। दानिफ्रायनो जोंहा सम दंबावो। फै जोङो सिगांग्रो जानि। मानोना बेदि जों जे जिउनि खारनाय बादायलायनाय, जोङो जिउनि खारनाय सोरगो रायजोनि बान्थाखौ मोननो थाखाय जोंहा जे मोनसे खारनाय बादायलायनाय दङ। जों जे सोरगो रायजोनि बान्थाखौ मोननो थाखाय जोङो बादायलायदों, जोङो सोर मोनहैग्रोयो जोङो बादायलायनांगौ। जेरै खारनाय बादायलायनायाव बादायग्राफ्रा बादायदों होननाय बायदि होननानै बुंदों। दा बेनिखायनो बे बादायलायनाया जोंनि जिउआव गले गले फैबाय थानाय नङा। फै लोगोफोर, जोङो गोथाङै थासान्दि समावनो जोंनो इसोरा सम होनाय समावनो जोङो गोख्रैसिन खारनि। फै जों गुबुननिख्रुइ गोख्रैसिन जानि। फै जों गुबुननिफ्राय जोङो सिगांसिन जानि। फै जों सोरगोनि बान्थाखौ जोङो मोनहैग्रोनि। फै जोङो सोरगोनि बान्थाखौ जोङो नाजावहैग्रोनि। जों सोरगोआव गोख्रैसिन जोङो हाबहैनि। मानोना अलरेडि जोंनि सिगाङावनो मोनहैग्रोखानाय सोरगोआव गोबां मानसिफोर दंहैखासै। दिनै जोङो बिदिन्थि हिसाबै आङो एगजाम्पोल होनो सानदों। गोथाङैनो सोरगो रायजोआव लांखोजानाय जोङो इनक आरो जोङो इलिजा मोननि बाथ्राखौ जोङो रायखांनो हायो। दा बेनो बुंनांगौआ। दिनै जोंनि संसारावबो जोङो जायानो गोख्रैसिन खारो, संसारनि खारनाय बादायलायनाय एबा संसारनि जायखिजाया बिथिङावनो जोङो जायानो सिगांसिन बेबायदिनो खामानिफोरखौ मावग्रोनो हायो, बेबायदिनो खारग्रोनो हायो, बिनि थाखायसो संसारावबो बान्थाया दङ होननानै बुंदों। थिग बेबायदिनो सोरगो रायजोआबो बेबायदिनो थार होननानै बुंदों। जायानो सिगांसिन आवगायगोन, जायानो सिगांसिन सोरगो रायजोनि खामानिफोरखौ बे बुहुमाव मावग्रोगोन, जायानो सिगांग्रो आवगायग्रोगोन बिथांमोनासो बै सोरगो रायजोनि बान्थाखौ मोनहैगोन, बिथाङासो मोनगोन होननानै बुंदों। बेनिखायनो आं भिडिअखौ गोलावथार खालामनो सानाखिसै, भिडिअआव गोबांथार बाथ्राफोर बुंनो सानाखिसै। आं आसा खालामदों नोंथांमोन बयबो बे भिडिअनि गेजेरजों सोलोंनो हादों। इसोरनि बाथ्राखौ बुंग्रा बिथांमोना बे बाइबेल सिरिखौ लानानै इसोरनि बाथ्राखौ बुंबाय थाखायो। आंबो दिनै बे इसोरनि बाथ्राखौ, बे बाइबेल सिरिखौ लानानै नोंथांमोननो आङो बे इसोरनि बाथ्राखौ आङो बुंनानै होबाय। लोगोफोर, जोबनायाव आं बेखौनो बुंनो लुबैदों दि दिनैनो दानो बे सोरगो रायजोनि बान्थाखौ मोनहैनो थाखाय नोंबो खारनो जागायजेनदो।
नोंबो खामानि मावजेनदो इसोरनि, नोंबो गाहामखौ मावजेनदो, नोंबो गाहामखौ सानजेनदो, नोंबो बाइबेलखौ फरायजेनदो। इसोरनि बे बुहुमाव जोबनो गैयै मोजां मोजां बिजाबफोर दङ। जिसु ख्रिस्ट'नि बेबायदिनो नुजाहोजानाय माखासे बिजाबफोर दङ। बेफोरखौ दे लोगो दानि फरायदो, दानो मावजेनदो। जोंनि समाजफ्राव गाहाम हाबाखौ मावजेनदो। दा थगायसै, नंखाय दा बुंसै, गाज्रि हाबाखौ दा मावसै, पापखौ दा मावसै। दानिफ्रायनो गोथार जिउ खुंदो, दानिफ्रायनो मोजांखौ मावजेनदो। आंनि लोगोफोर, बे भिडिअखौ बानायनाय समाव गोबाव सम लादों। भिडिअखौ एडिट खालामनाय समावबो गोबाव सम लादों आरो भिडिअखौ भइस रेकर्ड खालामनाय समावबो गोबाव सम लादों। आरो बेबायदिनो सम गैयाब्लाबो आङो भिडिअखौ लाबोयैनि थाखाय गोबाव जानायनि थाखाय आङो दिनै भिडिअखौ लाबोनाय जाबाय। दा अन्नानै नोंथांमोननिफ्राय आं बेखौल' लुबैयो दि नोंथांमोना मोनसे लाइक होनानै आरो मोनसे साबस्क्राइब खालामलांनानै जुदि थाङोब्ला आं बे नोंथांमोननि लाइक आरो साबस्क्राइब खालामनायानो आंखौ भिडिअ खालामनो थाखाय थुलुंगाखांनाय होयो आरो बेबायदिनो इसोरनि रावा बेबायदिनो गोसारलाङो। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो जे अन्नानै साबस्क्राइब खालामलांगोन होननानै आङो खावलायहरनाय थाबाय। बेजों लोगोसे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन। साफ्रोमनिसिमबो खनसे जिसु ख्रिस्ट'निनो मुङावहाय आङो अननाय आरो खुलुमनाय सिबिनाय बावहरनाय थाबाय। बे फोरबो जिसु ख्रिस्ट'आनो बाख्नाय जाथोंसै आरो जाय खोन्थाग्रा आरो खोनासंग्रानि सायाव थानानै बयबो गेदेरथार आशीर्बादखौ इसोरा जोंनो गेदेरथार आशीर्बादखौ खिन्थाग्रा आरो खोनासंग्रानि सायाव थानानै बे जोंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जोंनो गेदेरथार आशीर्बादखौ लाबोबावथोंसै, आशीर्बादखौ होबावथोंसै। गोजोन्थों।